हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो दासिमनि मोननैसो गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय। बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया। बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो आरो हानायमानि नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि ससियेल मिडिया ग्रुपआव फेसबुक ग्रुप WhatsApp ग्रुपफ्राव बेखौ हानायमानि शेयार खालामदो जाहाथे बयबो बे भिडिअखौ नुनो हायो आरो बयबो जाहाथे लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो जायफ्रा बे भिडिअखौ गोदान एबा बे चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोनाबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोफोर दिनैनि गिबि रादाबानो जाहैबाय जे आसामाव दिनै 2.29 लाख पिपल बेक टू आसाम एमिड लकडाउन होनदों। नैबे कर'ना भाइरास संकटनि समाव जे आसामावहाय दिनै गुबुन गुबुन जायगायाव थाहैनाय आसामनिफ्राय जाय गुबुन गुबुन जायगायाव थाहैदोंमोन दिनैहाय 2,29,000 मानसिफ्रा दिनै आसामाव फैफिननाय खौरांखौ जोङो बेवहाय मोन्थिनो मोन्दों। जे बेयाव नायोब्ला जोङो नुनो मोनगोन बबे बबे जायगायावहाय दङमोन जे जोंनि आसामनिफ्राय बेबायदिनो जोंनि भारतनि सिङावनो एबा भारतनि बाहेरायाव गोबां जायगायाव दङमोन जोङो बेखौ दिनै नुनो मोन्दों। बेवहाय जोङो डिटेल्सखौ नायलाङोब्ला बेबादि नुयो जे a total of 585 people from countries like Nepal, Bhutan, Bangladesh have come back to state by bus होननानै बुंदों। जे बेबायदिनो नेपाल, बांलादेश, भुटाननिफ्राय बेबायदिनो जोंनि आसामाव फैफिननाय खौरांखौ जोङो बेवहाय नुनो मोन्दों आरो बेबायदिनो गोबां जायगानिफ्राय गुबुन हादरनिफ्राय दिनै फैबाय, कुवेतनिफ्राय फैबाय, रासियानिफ्राय फैबाय, इउक्रेननिफ्राय फैबाय। जोङो बेखौ अलरेडि गिबि खौरांफ्रावबो जोङो बेखौ मोननो हादों आरो बेवहाय नोजोर होबावनो गोनां बाथ्राया जाहैबाय जे बेवहाय आसाम पिपल फ्रम प्लेसेस साच एस USA, कानाडा, नर्थ आमेरिका, आफ्रिका, वेस्टार्न इउरप बायदि बायदिनिफ्राय फैनो थाखाय दिनै आसामावहाय गोबां कन्टेक्ट खालामगासिनो दं आरो बिथांमोनखौ दिनै मा खालामगोन होननानै बुंदों जे फेस वाइसै बिथांमोनखौ फैनो थाखाय खाबु होनाय जागोन एबा लाबोनाय जागोन होननानै जोङो बेवहाय मोन्थिनो मोननाय जादों। बेबायदिनो बे कर'ना भाइरासनि संकटनि समाव गोबां मानसिफ्रानो दिनै हालाय हाफाय जानायखौ जोङो नुनो मोन्दों। बेवहाय जे गाव गावनि न' फारसे गोसोखांनानै बिथांमोना फैफिननाय गोबां जोङो रादाबफोर नुगासिनो दङ। दानिया नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 2आव नायोब्ला जोङो बेयाव नुनो मोनगोन जे केरियार अपरचुनिटिस बाय गभर्नमेन्ट फर आसाम रिटार्निस होननानै बुंदों। जे जोंनि आसामनिफ्राय जोंनि भारत हादरनिनो सिङाव गुबुन गुबुन जायगायाव एबा गुबुन हादराव थाहैनाय जाय बिथांमोना खामानि मावनो थाखाय थाहैदोंमोन, लेबारनि थाखाय थाहैदोंमोन, बै बिथांमोननि थाखाय दिनैहाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे खाबु होनो नागिरदों। जे बेनो जाबाय डिजिटेल पर्टेल मोनसे लन्च खालामदों जायनि मुङानो जाबाय सुदुखिया होननानै बुंदों। सुदुखिया डिजिटेल पर्टेल लन्च। बेवहाय जाय आसामनि रिटार्निसफोर जायफ्रा माने श्रमिक बिथांमोना जे बेवहाय गाव गावनि मुंफोरखौ बेवहाय एन्ट्रि खालामनानै बेवहाय बिथांमोननि गोरोबनाय माखासे स्किलफोरजों गोबां खामानि मोननायनि खाबु जागोन होननानै जोङो बेवहाय मिथिनो मोन्दों। जायफोरनि बैसोआ 18 एबा 40 बोसोरनि गेजेराव बिथांमोना बेबादि खाबुखौ खोब मोननायनि सम्भाबना दं होननानै जोङो बेवहाय मोन्थिनो मोननाय जादों। जे जाय बिथांमोना जे आसामनि गुबुन गुबुन स्टेटआव दङमोन बिथांमोना फैफिनबाय। बिथांमोना बे पर्टेलाव बावैसो समनि उनाव जाहाथे बेवहाय एन्ट्रि खालामनानै लायो आरो गाव गावनि गोरोबनाय स्किल बादियै बेवहाय जाहाथे जबखौ नागिरनो हायो बे खाबुखौ नोंथांमोना लानो हागोन। बेनि थाखायनो जाय बिथांमोना बे भिडिअखौ नायदों बेखौ हाजासे माने शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोना खाबु मोनो। आरो बेयाव ट्रेनिं लाखांनायनि उनाव जोङो बाव मा नुनो मोनबावदों जे नोजोर होनो गोनां बाथ्राया जाबाय ASDM would facilitate bank loans होननानै बुंदों। जाय बिथांमोना बे ट्रेनिंखौ बेवहाय ट्रेनिंबो होनाय जागोन आरो बेखौ जायफ्रा कमप्लिट खालामगोन कमप्लिट खालामनायनि उनाव बिथांमोननो जे बेंकनि लन फेसिलिटिबो होननाय बाथ्राया बेवहाय बेरखांनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेयो मोनसे मोजां खाबु होननानै जोङो बुंनो हायो आसामनि लेबारफोरनि थाखाय जाय बिथांमोना दिनै बेबादि गोबां खामानिनि थाखाय आंखालाव दङ बिथांमोना बेवहाय बे पर्टेलाव जइन खालामनानै लानो हागोन। दानिया नाम्बार 3 लोगोफोर बेवहाय नायोब्ला जों नुनो मोनगोन आसाम डक्टर टेस्ट COVID-19 पजिटिभ होननानै बुंदों। जे बेवहाय जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोन्थिनो मोननाय जादों जे आसामनिनो जोंनि सासे डक्टर जाय इनचार्जमोन बियो सिंगिमारि मडेल हस्पिटाल इन कामरुप डिस्ट्रिक्ट होननानै बुंदों। जे मडेल हस्पिटाल इन कामरुप डिस्ट्रिक्ट कामरुपनिफ्राय जे सासे जाय सुपारिनटेन्डेन्ट एबा इनचार्जमोन बिथांनि मुङानो जाबाय डक्टर दीपक चन्द्र दास। बिथांनियाव दिनैहाय मा होननानै बुंदों जे COVID-19 पजिटिभ मोननायनि खौरांखौ
जोङो बेवहाय मोनथिनो मोन्दों। बिथाङानो जाबाय सुवाल खुसिनिमोन। बिथाङा बेवहाय COVID-19 जों जुजिनो थाखाय गोबां खामानि मावगासिनो दंमोन। थांलाय फैलाय गोबां खामानि मावगासिनो। खामानि मावनायनि गेजेराव दिनै बेबायदि मोनसे खैफोद बिथांनियाव दिनै सन्देरदों। बिथांनियाव बेबायदि सन्देरनायखौ नुनानै दिनैहाय GMCHआव ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं। नोंथांमोना बेवहाय नोजोर होयोब्ला नुनो मोनगोन नैबे जाय बिथां गारियाव गाखोनो नागिरनाय सावगारि बेनो जाहैबाय जे डक्टर, जाय डक्टरनि मुङानो जाहैबाय जे दीपक चन्द्र दास डक्टरा नैबेनो सावगारियाव नोंथांमोना नुनायानो। आरो बिथांखौ दासिमाव जे GMCH हस्पिटाल एबा गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालावहाय बिथांखौ ट्रिटमेन्ट खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। लोगोफोर दानो नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 4 आव नायोब्ला जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे 13 more COVID-19 पेशेन्ट डिस्चार्ज इन आसाम। जे मैयानि समाव 8 बाजि हराव 8 बाजि 20 मिनिटनि समाव जे सा 13 बेवहाय कर'ना भाइरास पजिटिभ मोननायमोन जायफोरखौ सिगाङाव बिथांमोनखौ डिसचार्ज खालामनायनि खौरांखौ जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे आसामनि हेल्थ मिनिस्टार एबा फाइनान्स मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै होदों जे ग्लेड टु शेयार होननानै बुंदों 13 more पेशेन्ट हेभ बिन डिसचार्ज टुडे आफ्टार दे टेस्टेड नेगेटिभ फर COVID-19 टुइस्ट होननानै बुंदों। जे बेवहाय जोङो मोनथिनो मोननाय बादिब्ला माने खननै टेस्ट खालामनायनि उनावबो बिथांमोननियावहाय नेगेटिभ फैनायनि थाखाय बिथांमोनखौ माने सोखाजाबाय होननानै बिथांमोनखौ हगारनो हानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दा बेनो जाहैबाय बबे कलेजनिफ्राय बबे हस्पिटालनिफ्राय बबे कलेज हस्पिटालनिफ्राय बिथांमोनखौ हगारना होदों। बेवहाय जोङो नायब्ला नुनो मोनगोन GMCHनिफ्राय 10 आरो फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजनिफ्राय 2 आरो डिफुनिफ्राय 1 डिफु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनिफ्राय 1 बेबायदि जोङो नुनो मोन्दों। दासिमाव बेबायदि हगारनायखौ जोङो नोजोर होयोब्ला बेवहाय जोङो नुनो मोनगोन दासिमाव गासै 337 सुबुंखौ दिनै हगारनाय जाबाय आरो एक्टिभ जानानै दं 1169 नैबे बे रेकर्ड हिसाबैहाय जोङो बेयाव बेबायदि नुनो मोन्दों। दानि लोगोफोर नोंथांमोना जों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 5 आव नायोब्ला जोङो नुनो मोन्दों बेवहाय 48 more COVID-19 केसेस इन आसाम। जे 48 सुबुंनि देहायाव गोदानै कर'ना भाइरास पजिटिभ मोननायनि खौरांखौ जोङो बेवहाय नुनो मोन्दों। जे आसामनि हेल्थ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया टुइट खालामनानै होदों एलार्ट 48 निउ केसेस अफ COVID-19 पजिटिभ मोननाय जादों बेखौ बेवहाय फोरमायथिदों। आरो जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे बबेनिफ्राय बेसेबां मोनदों। बेवहाय नायोब्ला जोङो बेवहाय ओरैबायदि नुनो मोन जे बिश्वनाथनिफ्राय 13 आरो वेस्ट कार्बि आंलंनिफ्राय 9 आरो करिमगन्जनिफ्राय 7 आरो शिबसागरनिफ्राय 5 हजाइनिफ्राय 4 काछारनिफ्राय 1 आरो 9 to ascertain होननानै मोनदों। आरो 9 सुबुंखौ दिनैसिम माने डिटेल्स लानो गोनां बेनि सायाव माने सिनायथिनो गोनां बबेनिफ्राय मोनदों। दा बेबायदिनो अभारअल नायोब्ला जोङो बे समाव जोङो जोंनि बे आसामनि कर'ना भाइरासनि स्टेटासखौ नैबेबादि नुयो लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। बेयाव जोङो नुनो मोन्दों जे टटेल केसेस मोननाय जाबाय 1561 आरो डिसचार्ज जाबाय 337 आरो दासिमाव एक्टिभ जानानै दं 1117 आरो 4 थैबाय आरो 3खौ गुबुन स्टेटआव दैथायहरनायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। लोगोफोर दानो नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 6 आव नायोब्ला जोङो बेयाव नुनो मोन्दों जे साइक्ल'न निसर्गा टु हिट अलिबाग नियर मुम्बाइ एट नून विथ 110 किल'मिटार होननानै बुंदों जे विन्ड। जे बेवहाय जोङो आं नोंथांमोननि थाखाय मैयाबो मोनसे खौरां लाबोदोंमोन जे मुम्बाइआव दिनैहाय बार बारनायनि एबा साइक्ल'न फैनायनि मोनसे सम्भाबना दं। बेखौ जोङो नुनो मोन्दों जे बेवहाय 110 किल'मिटार पर आवार खारनो हानाय एसेबां गोख्रैनि बियो जे गोदान बार होननानै जोङो बेखौ बुंदों। जे मा नाम दोनदों बेखौ निसर्गा होननानै बुंदों। जे बे मुम्बाइ आरो बिनिनो खाथि खाला गवा स्टेटफोरखौ दा गोबां हाइ एलार्टआव दोनगासिनो दं जोङो बेखौ मोनथिनो मोन्दों। जेरैबो जेथिंबो दिनै खैफोद जों फैनायखौ नुनो मोन्दों। कर'ना भाइरास आरो बारहुंखा बांग्रि बायदि बायदि जाथाय आरो चाइना इन्डिया बेबायदि खैफोद दिनै जोंनि इन्डियायाव फैगासिनो दं आरो दुलाराय मुलुगाव फैगासिनो दं जोङो बेबादिखौ दिनैसिम नुनो मोननाय जादों। लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे बेवहाय नायफानो हागोन नाम्बार 7 आव नायोब्ला जोङो नुनो मोन्दों बेवहाय कर'ना स्टेटास अफ इन्डिया। नैबे भिडिअखौ बानायसान्दियाव जोंनि दासिम इन्डियायावहाय बेसेबां जोङो केसेस मोननाय जाखो बेयाव नायोब्ला जोङो नुनो मोन्दों 1,98,706 मोननाय जाबाय। आरो बेयावनो नोजोर बोनो गोनां मोनसे बाथ्राया जाहैबाय नैबे फिसा खालिजों लिरनाया जाहैबाय बियो 24 घन्टानि गेजेराव माबायदि बारायदों। जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय 8,171 24 घन्टानि गेजेराव
जोङो बेबायदि बारायनाय नुदों आरो एक्टिभ दासिमाव जोङो नायब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय जोंनि भारतआव 97,581 एक्टिभ जानानै दं आरो रिकभारि जाबाय 95,527 आरो डेथ जाबाय 5,598 जोङो बेबायदि डेथ जानायखौ नुनो मोन्दों आरो नैबे फिसा फिसाखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय जे 24 घन्टायाव माबायदि बारायदों। दानिया जोबथारनायाव नोंथांमोना नाम्बार 8आव आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय बुहुमाव दिनै माबायदि कर'ना भाइरासनि स्टेटासा जानानै दं। बेवहाय जोङो नायब्ला नुनो मोनगोन जे दासिमाव केसेसफोरानो जाबाय 62,71,577 आरो एक्टिभ जानानै दं दासिमाव 31,98,830 आरो डिसचार्ज जाबाय 26,97,101 आरो थैनायनि अनजिमाखौ जोङो बेयाव नुनो मोन्दों जे 3,75,664 जोङो बेबादि नुनो मोन्दों। स' बे कर'ना भाइरासआ जोबोद गिथावना भाइरास होननानै जोङो बुंनो हायो। बेनिखायनो नोंथांमोना बे बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बयबो हुसियार जानांगोन। सरकारि गाइडलाइन्सखौ जोङो मानिनांगोन, ससियेल डिस्टेन्सिंखौ जोङो मानिनांगोन। जानला मोनला जायगायाव जोङो थांनो नाङा, नांगौनि बांसिन बायजोआव ओंखारनो नाङा, नांगौखिनियावल' ओंखारनांगौ। अब्लाबो जोङो मास्क गाननांगोन, ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनांगोन। स' लोगोफोर जोङो बे बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बयबो न'आवनो थानांगोन, न'निफ्रायनो जोङो सेफ जानांगोन। स' stay home, stay safe. Thank you for watching this video. Bye bye.